मायबा बुंफैगौमोन मेन्देला हाबा जाबाय दे आंसो जायाखै होनलाय फैदों दा आंखौलाय हाबा जादों होननानै मायाव सिनायगौ हिनजावफोरखौथ' मालाय खाफालाव सिन्दुर लानाय नुबानो हाबा जाबाय होननानै सिनाय मोनो हौवाफोरखौलाय मायाव सिनाय आंखौ हाबा जादों होननाय मायावबा सिनाय दं दा बेखौनो गोबां जोंनि जायगाखैजा चान्स लायै लायै साथाम साब्रै लागासिनो नोंथांमोननि गुवाहाटियावसो लाथ'वाखै खोमा गुवाहाटिनिफ्रा मोजां गोदानै लाया नाथाय जोंनिखैजा साथाम साब्रै गोजा बेखायनो आंबो बोरैबा जालायलाङो हाबा जाफेरनो मोनथ'वाखै बेखायनो दाख्लै बावै क'क्राझाराव आइजो आफादफ्रा मोनसे मिटिं खालामदों हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि सिख्लाया बेखौ मोजां मोनाखै रहाय फाग्लिफोर जों हाबा जायाखै बे खोमा फारसे गैजों थाहैसै आरो बे बाक्सानिफ्राय सासे आइजो होनबाय गैयाथाय गैया गन्थं बिजौखौ गन्थं बिजौ गैला माने हाबा जाबाय सिख्लाफोरा आरो सानबाय रहायजों हाबा जायाखै बे गन्थं गैजों थाहैसै जाबाय जोबथारनायाव चिरांनिफ्राय सासे आइजोआ सिखारनानै बुंबाय गैयाथाय गैया हौवाफोरखौ हाबा जानाय लोगो लोगो थख्लाखा जाबाय माने हाबा जाबाय बियो जाथिसै होननानै जोंहा सिब सारनो हैबाय दाथ' सिख्लाफ्रा बाथ्राखौ सिथान रहाय खायसे हौवाफोर दङ गोसोम लेन्दायदाय हाथाया ओरैजाय बाहेर दाना बेजों मोनायाव उन्दुजाबा माबायदि मोनगोन रायखस बायदि आं गोजा मोनगोन ना मोना बेखायनो जानाय नङाहाय होननानै बेखौबो नाखस जोबथारनायाव आइजोफोरना मोनसे बाथ्राखौ बुंनो लुगैयो गैयाथाय गैया हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानो गामसा गोजा गाननाय माने हाबा जाबाय बेखायनो चान्स लाबाय थायो मानसिफोरा बेखायनो बे चान्सखौ होथारना दा खोन्थाया जाहैबाय आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्ट्रेलनि प्राइज मोननाय मानसि आंबो मेथाइ खनगोमाथ' दामग्रा देग्रायानो गैया अब्लाबो ओरैनो खनगोन दामग्रा देग्रा नांलाय आंनो दा नोंथांमोना बिग्राय गौतम सुलेखा मोननि खोनाबाय थानाय मेथाइ खननायसंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो खोनाफेरि जाय मेथाइखौ जा बिथां फैलायानो सुजुदों हेलौ ओइ उन्दैया खोनाहैदों ना बरिया हेलौ फैलायानो लिरदों गारांखौबो फैलायानो होदों जानो हागौ दिनैसो खोनागोन नोंथांमोना खनसै माथो फैयाखै साउन्ड फैयाखै नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों खोनाफेरि होनबाय नालाय खोनाफेरि मेथाइ दाख्लै बङाइगाव बिदिनो खनबाय माइकआ एकदम बेंगलनिफ्राय लाबोनायनो साला मेन्देला मेथाइ खनदों बे सुवारालाय मा खालामदों माइकनिफ्राय जि बुनायावनो गोजा जाहैखो गिबायसोमोन फंबायखौ दोबोदो माइकआ बया जादों होननानै बया दांदैबो मालानो थांखायाखै होनना जियानो जाबाय नोंथांमोननि जायगायाथ' जोबोद गोजान ना फैबाय फैनानै बै खिनाव एसे ओंखारदोंमोन बै खनायाव मा जायगा इयो दाना ओंखारनानै एसे ओरै अखाबो हाहांदों ओरै थाबायदोंमोन आं हाब बेलाय मेन्देलासो खोमार जाबाय हाय मेन्देला नङालै आं बिदासो जायो जादों नोंगौ दे नोंनो मेन्देला थारजाबा हाय नोंआलाय आं बिदासो जायो गैयालाय मानिथारा मानसिफोरा ओरै आवग्रिनानै लाफैजोब्बाय आंखौ सासे बुरियानो थखन थुयै फैदों सामफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोरलाय जाबाय बुरिया थखनजों ओरै एरना नायबाय आंखौ खावब्ला आयौ मेन्देलाया मानसिसो जागोन बुरिया जा मिनिखौ आं खननानै मानसिसो होननानै मिनिनायावनो बुरि खिबा फानबा जाबायलाय जा खिबुआ थांदों मिनिनाया बारा जाबाय बुरिनिया जेसेबां मिनिदों बुरिनि खिबुआ फुट थां लासावथ' बुरिया ज्राव हासुगारबायलाय मा थास' बिबारनि आसार जादोंमोन खोमा बुरिया खायसे न'खराव थास' बिबारनि आसार दोनोना एसे थांनो नामानि जादोंमोन आं साइसा आरो बिमा साइसना एख' लामासै हसालाय आं थगायाखैलासो थगायो जियानो जाबाय नोंथांमोन
गोदो आं फैबायबा नोंथांमोननि बे जायगाया एसेबां मोजां नङामोनलै एसेबां मोजां नङामोन दासो जोबोद मोजां जाबाय ओरैनो गंफा गंनै सासे सानैल' दंमोन बेयाव सासे बोराय दंमोनलै मानसिया फैयाखै खोमा नोंसोरथ' रावबो गैयामोनलै बे समाव दावदैबो जाथ'वाखैमोन बेयाव सासे दंलै माबा नांगोल जोंख्लाब होननाय सानफ्रामबो हालौलाङो बै ओरैजाय दुब्लिथिं बे समाव माइ गायोमोन बेयाव दासो माइ गायनो जायगायानो गैला नोंसोरथ' बे परिबेखौ नुवासै दाना बोरै फुङावनो हाल होलांबाथाय लामायाव मोनसे बुस्थु नुदों गोजोंनो हाब मा बुस्थुलै बिलाय नायबाय गावखौ खावब्ला नुबाय मा बेसादा गावखौ खावब्ला नुयो आयना बै समाव बर'फोरनाव आयनायानो गैया इंराजफोरनावल' दं इंराजनि बोरैबा गलांदों नायबाय गावखौ खावब्ला नुबाय थाब माने दाथोरनि आफासोलै जाबाय गावखौथ' माब्लाबा नुफेराखैना मडेला बिफाजों एखे जानानै नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों होनना जा गाबखो गाव जेसेबां गाबदों आयनाया बेसेबां गाबदों बया गाबदों आयनाया बेसेबां गाबदों आफा नोंखौ थैनायनि उनाव दिनैसो लोगो मोनदों जाबाय आं नोंखौ न'आव लांनानै दोनहैगोन आफा होननानै खनायाव दोनखोमा फैबाय दाना गोसो जाबानो नायो गाबो गोसो जाबानो नायो गाबो हिन्जाव सानसेखालि नुसनगारबाय बे फाग्लायालाय माखौ नायना गाबबाय थायो बिलाय मा दं बेयावलाय दाना हिन्जावा नायबाय हिन्जावबो गावखौ खावब्ला नुथ' गावखौ नुफेराखैना आयौ फाग्ला एसेबां हिन्जाव मोजां लाबोना दोनदों बे फाग्लाया बेखौसो हाबा खालामनो दोनफैदों बेयाव र' नों फाग्ला होननानै बैखाय फाख्रिफ्राव दंमोनलै बया गिदिर बेयाव सासे बाबाजि थायोमोन बाबाजिखौ लिंना लाबोबाय नै बाबाजि आंनिया फिसाया सासे हिन्जाव लाबोना दोनफैदो बेखौनो नायो गाबो बिराद गोसोथोदों हाबा खालामनो नागिरदों जाबाय बाबाजिखौ लाना फैबाय लाबो हिन्जावा जाबाय आयनाखौ होफैबाय बेबोथ' आयना नुफेराखैना दाना होफैबाय ना बे आखाव माथो खानाय माने लद्रा लद्रि बेखौथ' आं हानाय नङालै होनना खिबाव खिला नांगौ बै समनिफ्राय बे गामिया आयना होननासो मिथियोमोन दासो मा होनना बुङो बाथौफुरि गोदो आयनासो मिथियोमोन जियानदारा जोंदांमोन आर्टिस्टफ्राबो गोबां दङ आयना होननासो मिथिगौमोन गोदो दासो एसे बेलेग जाबाय बाथौफुरि जाबाय दा जियानदारा जोंदांमोन दा बेवहाय बाथौफुरियाव हौवाजों हिन्जावजों नांलायग्रा गैला बरिया बिदिनो जानांगौ जों गामियाव सासे दंमोनलै जों गामियाव सासे दंमोन हौवाजों हिन्जावजों माने जोगोन होनबाथाय 10 बारसो जोखांबाय बुगोन होनबा 10 बारसो बुखांबायानो ओरैबायदि डेन्जारमोन ओमफ्राय न'खरनिया गिनानै बेखौ न'आव दोनबाय थाबाय हिन्जावखौ बुथारनासो लागोन होननानै पान्जाबाव गारि सालायनो दोनहरबाय मथा मथि 2 मासनि उनाव दोनहरदों थांबाय पान्जाबाव थांनानै जा मा जाहैखो मथा मथि 9 मासनि उनाव मानसिया बेमार जाहैबाय ड्राइभारा मोदोमफ्रा बुनो हमदों बुबाय न'आव फैफिनबा गामिनि फार्मासियाव नायहैबाय ओरै थोरै गुजुबायलाय होनबा मोदोमा मा खालामनाय गाहाम दानिया आंथ' डाइरेक्ट थानाय नङालै नों गाबोन फुङाव नोंनि पेसाबखौ लाना फै लेबरेटरियाव नायनांगोन जाहैबाय दाना फुङावनो बरिया बथलाव सोना दोनबाय गावनि पेसाबखौ ओमफ्राय उन्दुफिनबाय हिन्जावा न' सिबबाय न' सिबनायावनो बथलाव सोना दोननाय पेसाबा ज्राव गोलैबाय हिन्जावाथ' एबार बया गिबाय बे फाग्लायाबा मानो दोनदोंमोन दाथ' आंखौ बुथारथारगोनहाय बियो हिन्जाव मा खालामबाय बारै थांनानै गावनिखौ आराम दोनफैबाय ओंखारनानै आराम लानानै थांबाय डाक्टरनाव हैबाय लेबरेटरियाव नायबाय ओइ माथो बिखम जादों बुस्थुआनो माथो बिखम जाना दंलाय जाबाय हाय मा बिखमफ्रा मोजाङै बुं हाय नोंलाय मानसियालाय लामा सामा उन्दुबायमोन ना हाय बुजियाखैलाय आं थंब्लं बुंजाबाय बुजियाखै माने नोंनावथ' गोरबोआव न'मानि दंलाय जाबाय दाथ' बुस्थुआ सिजारिंबो जाला नर्मेलबो जाला गथ'नियाथ'
खम जाबायना दा न'आवबो फैफिननो हाला एकदमबारे बारिजों फैनानै गावनि गस्लाजोंनो गोरनायाव आलायनानै हेंदां थुंनायानो थाबाय दा बुस्थुआ बेयाव ओरैजाय आरो खोन्थाया हौवाजों जुदि हिनजावजों मोजाङै गोरलैयै रायलायलायनो हानायमोनब्ला नै बिफा मा दोनदोंमोन गोलैबाय ओरैनो बुंनो हानायबा दा बुंबानो होख्लायथारो दा बेखायनो नैबे गोरसोआव हौवाजों हिनजावजों बेफोरबायदि जानाङा अनलायनांगौ आं हाबा जाथ'वाखै अनलायना जानांगौ गोसोनि बाथ्राफोरखौ बुंलायनो हानांगौ अब्लासो बेफोरबायदि जाथाया जाया आसा खालामगोन बे गोरसोआव बेफोरबायदि जानाय नङा जियानो जा रायजो नोंथांमोन मैया जों गामियाव मोनसे अरिजिनेल घटना जादों माने माहाजोन बोराइजों माहाजोनजों बुरैजों रायलायदों हाजालाय दिनै मा ओंख्रि जानो जाबाय मा ओंख्रि जानोब्रा ओइ रुवाथि आबैखौ लिंहर जाहैबाय रुवाथिया फैबाय नै आबै बै ना गोरलैजों जोगोनारजों दोखो दोखो बेखौनो संदो जाहैबाय थिग बे समावनो बै दुलियाव सासे सिखावा बस्थायाव माइ सोगासिनो बेयावनो जोगोनारखौबो दोनदों दाथ' जोगोनारखौ लायबाथाय ओंखायनो सिखाव खायदा खालामबाय बेयावथ' जोगोनार लांफैखादों खर'खौ ओरै फेथें खालामनानै खिबुखौ फेथें खालामबाय गामसा खर' ख्लोब ख्लोब नालाबायो एबार रुवाथिया जोगोनारखौ लायनो थांबाय ओरै दांग्रोम हरबाय माबायाव माहाजोना बुङोनो आबै हायोबा एसे एब्रबब्लाबो एब्रबा थाब सेवो आरो हायोबा देन्था गैयैखौलाबो देन्था गैयैया थाब सेवो जायो दाना ओरै दांबाय सिखाव थाफिनसो ग्रोब दांफाबाय आयौ माथो बिल बिलसो एसे एब्रबखौसो लांनो होदोंमोन जाहैबाय ओरै दांबावबाय आरो आगदान थाफियाव ग्रोब दांफाबाय आयौ माथो बिदि बिल बिलसो जाबाय हा देन्थायालाय बहा थाखोसै देन्था नागिरनायावनो सिखावनि खिबुआव ग्रोब दांफाबाय आयौ माथो लेफे जाबाय बे फाग्ला रुवाथियालाय माब्ला थांनो सारा दाबो बे थुनाय खालामबाय लेफे जाबाय बुं हाबगारबाय आयौ सेवबायहाय बुस्थुआ जाजानाय नोंनाहाय जाबाय ओरै बख'फिननानै मोनसबाय थगाया मालाय फैगास थगाया जियानो जाना दोननांगोन हरबो थौबाय आंबो मेथाइ खननो गोसो जादोंमोन दोंसेसो खननानै थांसै